नै ओंखाम गोरलैनि महिलाफोरा ना सायगासिनो दङ। लोखि गार्जा बाथौ गुदि बाथौनि लोखि गार्जा फुजा दङ दिनै गामियाव 2 नम्बर खमाबारियाव दा महिलाफोरा नै ना सायगासिनो। माइनाव बा गिदिरथार माथो मा ना बियो? ग्रास काप नाफोरखौ सिनायलाय लांलालै। बिदै इसरा माबा बायदि फैसा बेग बायदि खनबाय थागो मा बुस्थु बिलाय नंदों बै नाखौ फाटा फाटि मावनायाव मुखुब मावनायाव मुखुबथार महिलाफोरा आइजोफोरा माइनाव आफादफोरा माइनाव आफादनि आइजोफोरा मोनबा लोङोबो जों फारसेनिफ्राय गोजा गुफुर हाजो खर'नि गासिबो लोंजोबो। मा मा ना दं बेवहाय? माङाय दं कमलकाट गासिबो दंजोबो नामफोरखौ मिथिला। दे दांलायदो माथो एक्सट्रा नुथारबाय नोंसोरखौलाय एक्सट्रा नुलायबाय। मा माखौ मिनिला जोबखो? सायनायनि ओइ बिदि जाया रायजोआ मेगना बुरजा जायोना बयबो नुजोबो। नाया गिदिरथारलै।